Hello everyone, welcome back to my YouTube channel JBDTS Family YouTube channel बयखौबो बरायबाय लोगोफोर नोंथांमोनहा नुदोंना नै आङो मैगं हाना फैदों आरो माने बेवहाय मा जादों नोंथांमोनहा नुनो हागोन आरो माने जोङो मैगं हागासिनो मानि थाखाय ओमफ्रायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन आरो माने बेयाव मा जागोन बेयाव आरो मा जामारदों स' लोगोफोर आङो नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय खावलायबाय आरो माने आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर आङो नै मैगं हागासिनो दायो ओमफ्रायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ लास्टसिम नायलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर थुदो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला Ini ijo kota sangai. Aku nang. Lagi dong. Lele bejeng jadi pun. Jenwani kini ada gayo. Hom nane ini. Bojang gaya. Yang hom lapai na. Mari reng dengar arcing ya. Oh dia ada mai. Ay menciko punang. Ay. Tidak mau nandar ya? Hanya ini. Reng bay nih, lasing sing jajan kita teman ada nih ya. Bigur gayuku berulang kasih tempat apa? Mulai carian Thailand. Bigur kan berapa? Bigur. Hati kira masalah bau nih. Ayo, di bigur gaya apa belum belakang sini? Hari ini lagi bigur gaya apa belum belakang sini? Ini terpaksa bay. Hai लोगोफोर हाइजें उननो थांसिगोन आरो जाहानाव मेचिनाव ग्रेन्डाराव जुइसाराव बायदि लाबाय हाइजें हाइजें थांबोला कारेन्ट Ya karen ko nunane karen naw grinder hono fine ade tingkiaw so denangbaय आरो tong baye deग्राफ्राबो रोङा दै ओमफ्राय बेखौ हायर लानांलायबाय फिननोबो रोङा आरो जोङो नै बिबो दिंखि देग्राल'सो फिननोबो रोङा माबा आखाइखौनो होख्रेमनानै गोसोयो गेब्लेहांबाय दे नङाबा लासिं सिं जागोन ना जोङो ओरैनो फैगारनानै ओमफ्राय देना लांखानोसै आरो सोलायलायबाय नै हाइजें माबाग्राया बिनग्राया आइ जालायबाय
देना लाबोखांबायनो जोंनिया देनानै बेटार गारिजोंसो फैदों बिसोरो आलासिफ्रा बेटार गारिजों फैदों देखांबाय दा लासिं सिं जाजानो गिनानै देना लांखाबाय आरो जोङो दिंखियावहाय ओमफ्राय कारेन्ट गैया नालाय कारेन्टआव उननो मोनासै ग्रेन्डारावहाय बानायो सानोसै मैगं सुग्राफ्रा बेयाव सुफैदों फिनबाय आरो माने माबाखौ लानानै माइ हाइजें मोननायखौ लानानै खास जानायनि न'खराय बिथिं जायोमोन आरो ओमफ्राय नै स्कुल माबायावनो फिल्डआवनो नालाय नुगोन भिडिअ नुगोन संगासिनो जोंनिया लागायगासिनो ओमफ्राय बिथिं आरो हिन्जावफोर दं हा बे आइया दा जोंखौ दासो फैदों होनना रायलायगोन आरो नुवाखैना बेयो नै मावगासिनो सिरि सिरि मावगासिनोलै दासो फैदों होनना रायदोलाय सिबगासिनो मालाय मावथिया सा माबानानै दैल'ल' मोन्दों ओमफ्राय गया बबेयाव बिलाइनि गबो दङ गय जानि र' ओमफ्राय दसे न'आव थांथ'नोसै जोङो सादा नांनायसोदां नै दे खावदो सादा नांनायखौ जायाखै फाफ्लि उफ्लायना होसिगोन आरो दाखालि गोथै बानग्राफोरखौहाय जगार खालामबाय थादों आरो लोगोफोर बिथिंजाय फाथै जानाय थाव उफ्लायना होगोन आरो बानग्राफोरखौहाय लारि जहांबाय नै सानै नांबावगौ आरो साब्रै बानदोंमोन नालाय लागोन आङो दारि गाबसें आफाखौ लानांगौ मान होबाय आरो ना बानग्राफोरखौहाय ओमफ्राय सासेयालाय सोरमोन सासेया ए सासे गैला आरो बेलेगाव थांबाय हलै फुख्लायना होजोबसिगोन आरो ने बानग्राफोरखौ सासे गैला आरो बेलेगाव थांबाय गुवाहाटियाव खामानि मावनो थांबाय आरो बानग्रा सासेहाय फुख्लायना होसिगोन आरो नै गोस्रानायनि खुलुमबाय मानसिफ्रा दहायनो खुलुमखांबाय आबैयाबो हाय होनबावा नै खुलुमबाय बावसो हाय बिथिंलाय सोर होनदों नै फामफुलि दोङो फामफुलि सिख्ला महर गोसा दिपालिनो आरो खोबथेलायदो बावनो थाखाय पापर एवग्रोसिगोन आरो बेखौ नारजि एवबाय नै बावनो थाखाय पापर एवसिगोन आरो बेयाव नै लोगोफोर नै थांफिनबाय आरो जोङो ना ओमफ्रायो फैसा सारसिगोन आरो बावनो लांबाय दा थुदु फैसा सारसिगोन नायनोबा फै फैसा सारसिगोन फैसाखौ थनजोब्बाय आरो नै फैसाखौ थनजोब्बाय माने चक्लेटबो होबाय आं खना
Ada kurma bunda, dokternya, kurma, ada kajian ada. Bunda nak kami ni jalan sih. Nunggu tidak. Apa isu? Aku jual laya, nunggu mau jual bunda lagi. Nanti, kalau mana ada betul dia boleh lombai, dia baru lombai. Dia orang lagi tu pakai muka lombai. Nanti. अखाबो खोरोमदों बिराद बोथोरा गाज्रि खालामदों आरो बिराद Raja-raja ya. Ini नोंनालाय बेसे 50 थाखा थुबाय दे दंबावो मुंखानाव दंबावो 20 थाखा बा बेसे सानबावाखैसो बा मोनसोबाय दे माला गांलाब गुलाब गांलाब गांलाब मोनसोबाय नै ओइथिंबो हारलाथार नै बेसांबा जानो थाइसे नांबावगौनो मालाय नै गांलाब गांलाब लाजोब्बाय आखाइ आखाइ लोगोफोर नै जोङो ओंखाम खुरना होबाय थादों आरोना नै जोङो ओमफ्राय ओंखाम खुरनाय जायगायाव दङ आरो ओमफ्राय ओंखाम खुरबाय थादों नै ओंखाम खुरग्राफ्राबो गसंना दं आरो माने ओमफ्राय बेयाव बे समावनो जोंखौ आरो पनिर हायनो होलायबायना आरो लोगोफोर ओमफ्राय पनिर हायखाना दोननो खिथाबाय आरो माने प्लेटाव राननो होबाय आरो माने जोङो नै दाला होफैबाय आरो माने जोङो ओमफ्राय जोङो दायो इसिं न'आव हाबलांसिगोन आरो माने पनिर हायनो थाखाय दायो जोङो पनिर हायनो नागिरदों आरो माने नै हाबलांनो नागिरबाय हाबबोबाय जोङो नै पनिर हायसिगोन आरो ओमफ्राय नै पनिर भाजाया जोंनिया
पनिर भाजा हायनो थाखाय जों प्लेट रानबाय थादों आरो लोगोफोर आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै आरो माने भिडिअआ बारा गोलाव जागोन नालाय ओमफ्राय आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो माने खामानियाथ' जोबखाया नालाय माने खासनि खामानि ओमफ्राय जोबखाया माने ओंखायनो भिडिअखौ गोलावद्राय जागोन ना आं बेखिनियाव दोनसै लोगोफोर स' बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो